हेलो लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै जोङो कलेजनिफ्राय मानासाव थांनो ओंखारदों मोनसे प्रग्राम दङनो बेयावनो जों दा थांनो ओंखारगासिनो नै दा बासाव दङ जोङो नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आंना लोगोफ्रा बिराद मेथाइ खनगासिनो आरोना नै लोगोफोर दायो गोबाग्राफोरनि थाखाय आरो बिराद स्पेसियेल दायो जोङो नै प्रग्राम जायगाखौ मोनफैबाय बेनिफ्राय जोङो कलेजनिफ्राय फुङावनो ओंखारबोदोंमोन नालाय ब्रेकफास्ट जाबोनो हास्लाबाखै बिनि थाखाय जोंखौ ब्रेकफास्ट जानो थाखाय लाबोबाय ओमफ्राय जोङो डाइरेक्ट ब्रेकफास्ट जानाय हलाव थायालासिनो फिथा सावनाय मादैमोन फिथा सावबाय थानायावसो फैग्रोदोंमोन आरोना ओरैजाय नायफैदोंमोन जोङो सुसमि लाबोनाय आनै दैखौ होदेरखानि दैखौ होदेरखानि लाबोनाय खेराइसालि नायो बर'फोरनि कालचार सब बानायदों ना बाथौ वेलकाम ब्रेकफास्ट जाखांनानै जोङो दायो प्रग्रामाव थांनो ओंखारबाय प्रग्रामाव जिरायहैनोसै बेनि उनाव मा जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय And congratulations, because this is for the first time British government with this Department of Forest is conducting a wildlife conference internationally acclaimed. And that's why you are here, we are also here. I would be telling something later on. Morning everyone. Good morning sir. Kulumbai. My dear students. Bobay college ni pwede. Please stand up. And my dear student friends and audience coming from different places. Just surprisingly उन्दुनो ओंखारनानै थेनथ'गासिनो दं नै सासेया दायो जोङो सानसुनि ओंखाम जाखांनानै दसे बेरायनो फैबाय नै मानास गेटसिम ओरैनो प्रग्रामाव थायै थायै मोनाखाबाय हाग्रायावथ' हाबनो हाखाला दावराय ना Brother. मेगन गोथौ गोथौल' जाजोब्बाय आंनि मेगना जोङो थांफिनो बासाव गाखोफिनबाय माखासे प्रग्रामफोरखौ आरो माखासे बेरायनाय माखासे बायदिसिना नैबे टपिकखौबो लादोंमोन आरोना आङो ओमफ्राय भिडिअ लाजोबनो हायासै माने बावगारदों आङो जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय थेंक इउ स' माच बाय बाय